जोंनि हारिनि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनिसिम मोनसे मेसेज आंनि बे भिडिअनि गेजेरजों जे जोंनि हारिनि ओरैबायदि माखासे देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं जायफोर सेंग्रा सिख्लाफोरानो बबेबा बैसागो फांसन बा जिकुनु फांसनाव बा बबेबा दुर्गा फुजा राज फुजा बा जिकुनु फुजा मेलाफोराव बिथांमोना मा खालामो थांनानै बैफोरबायदि लोंखावग्रा जाखावग्रा सोबखावग्रा ड्राग्स लाग्रा ड्राग्स एडिक्टेड गान्जा सोबग्रा बेफोरबायदि माखासे जोंनि हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो जोंनि हारियाव गोसोम दागो नांगासिनो दं। बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं स्पेसियली मेसेज हरो जे जायफोर फंबाय बिनानाव मोना बेफोरबायदि लाइनाव दिनैनि समाव एडिक्टेड जानानै दं बे लाइननिफ्राय नोंथांमोना गावखौनो गाव सुद्रायनो नाजा गावखौनो गाव सोलायनो नाजा जाहाथे फैबाय थानाय समा नोंनि इयुन फिउचारा माने गोजों जालाङो। बेखिनि मेसेजखौ आङो आंनि देरफुनाय फंबाय बिनानावमोननिसिम आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। नेक्स्ट टाइम जाहाथे जोङो जोंनि हारिनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बहाबा फांसनाव बहाबा दुर्गा फुजायाव लोंला जाला फेग्लिलाबायनानै आंगा मांगा गोदाव सोराव गोलैलाबायना थानाय जेन जों नुनो मोना बेखिनिखौ आं गुरैयै दानिफ्रायनो आं गोजाननिफ्राय खावलायहरनाय थाखाबाय। खुलुमबाय रायजोफोर, दिनै जास्ट फंनैसो बाथ्राखौ लानानै सरासनस्रा सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय। मोनसे बाथ्रा मा, जोंहा बयहाबो मोन्थाय दङ जे बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ गोसोबायदि जों सापर्ट खालामनो थाखाय जोंहा बयहाबो मोन्थाय दङ सोरबा सासे पलिटिकेल लिडारखौ सापर्ट होनो थाखाय। नाथाय मोनसे बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन, जों जुदि सोरबा सासे लिडारखौ दिनैनि समाव जों जुदि मोजां मोननानै जुदि जों सापर्ट होदोंब्ला बै लिडारनि मोजांनि खामानिफोरावल' जोङो बिथांजों जों सापर्ट होनांगोन। जोङो जाय लिडारखौ मोजां मोननानै सापर्ट खालामदों बा जों जाय लिडारखौ मोजां मोननानै जों हेफाजाब खालामबोदों बे लिडारा माबेबा मोनसे समाव जुदि थारैनो माबा मोनसे बाय मिस्टेकलि जोंनि सुबुं समाजनि नेमखान्थिनि बारगा जुदि माबा मोनसे जुदि गाज्रि हाबा मावनाय जों नुयोब्ला बिथांनि बा जोंनि मोजां मोननाय बै लिडारनि गोरोन्थिखौ जों नुनानैबो जुदि नुयैबायदि जानानै जों जुदि सिरि थायोब्ला बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन रायजो राजा नोंथांमोन? बिनि गोरोन्थिया निस्सय आंनि जागोन बा नोंथांमोननि जागोन। जुदि थारैनो जों जाय लिडारखौ मोजां मोनो जों जाय लिडारखौ सापर्ट खालामो बे लिडारनि गोरोन्थिखौ जोङो नुनानैबो जुदि नुयैबायदि जानानै जों जुदि सिरि थायोब्ला बिनि गोरोन्थिया गमामायैनो जोंनि जाखागोन। नोंगोना रायजो राजा नोंथांमोन? बेखायनो जों जाय लिडारखौ मोजां मोनो जों जाय लिडारखौ सापर्ट खालामो बे लिडारनि गोरोन्थियावबो जोङो बे लिडारनो आसि थुनानै फोरमायनो हानांगोन बा जोङो फोरमायना होनांगोन। अब्लासो जों जाय लिडारखौ मोजां मोनो जों जाय लिडारखौ सापर्ट खालामो बे लिडारा अब्लासो बे गाज्रि लामानिफ्राय मोजां लामा फारसे एरायनानै फैनो सुजुग बा चान्स मोनगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? जेरावनोखि नन ट्राइबेलनि बाथ्रा, जोंनि बे BTC ओनसोलाव बबे मोनसे नन ट्राइबेलनि हारिया बांसिन पपुलेसन दं जोंनि बे BTC ओनसोलाव? जों गासै बर' हारिनि फिसाफोरानो जों मिथिजोबखागौ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? जेरावनोखि नन ट्राइबेल जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरानोखि दिनैनि समसिमहालागै जोंनि हाखौनो दखल खालामना लानानै जोंजोंनो आरो दानलाय सुलाय खालामबावो, जोंनि बिमा माहारिखौनो जिनाहारि खालामनानै बिनि गोदनाखौ हासुबावो, बिनि गोदनायाव दिरुं खानानै बिखौ आलायना दोनबावो, लोगोसे बायदिसिना बायदिसिना जाबाय थानाय जाथायखौ दिनैनि समसिमहालागै जोङो गावबा गावनि मेगनजोंनो जों नुनो मोनगासिनो दं। आरो जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि हेंथायै बा जोंनि हारिखौ फोजोबस्रांनायनि लामानि हेंथायै बिथांमोना गसंथाबोनानै दिनैनि समसिमहालागै जोंनि हारिनि एगेन्स्टआव बिथांमोना खामानि मावबोबाय दं बायदिसिना बिथिंनि सायाव। जेरावनोखि जोंनि हारिखौ माने बिथांमोना माने फोजोबनो नाजानाय, जेरैखि जाया माने जोंनि हारिखौ माने गादबनो नाजानाय पलिटिकेलि प्लेन पलिसिफोरा दिनैनि समसिमहालागै सोलिबाय दं। जेरावनोखि जोङो अखा नायबानो माबा नङा माबा मोनसे जोङो जाथाय जानाय खोनायो। जेरावनोखि जों माबा मोनसे जेब्ला जों जाथाय खोनायो मा जे नन ट्राइबेल सोरबा नन ट्राइबेल हारिनि सुबुङा जोंनि बे बिमा माहारिखौ जिनाहारि खालामदों मा टर्चार खालामदों, सोरबा नन ट्राइबेल हारिनि सुबुङा जोंनि सोरबा बिदाखौ फुथारदों, सोरबा जोंनि बिदाखौ फुथारलायबायनो, नैबेफोरल' जाथायानो खालि बेफोरल' जोंनि ओनसोलाव। थिग बे समावनो जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि हायाव बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोराव दिनैनि समसिमहालागै दखल खालामनानै लाबोदों, बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जोंनि हारिनि सानैसो जोंनिनो हारिनो गावनि हारिनिनो सानैसो पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव गावबा गावनि भट बेंकनि थाखाय बिथांमोना बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ आन्दायै बिथांमोना सापर्ट होबोदों रायजो राजा नोंथांमोन। जेरावनोखि जों कर्टनिफ्राय अर्डार मोनसेयावबो जेरावनोखि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जायफोरनोखि जोंनि बे हायाव ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोराव दखल खालामनानै दङ बैफोरखौ होस्रांनो थाखाय इभिक्सन खालामनो थाखाय कर्टनिफ्राय अलरेडि नटिस फैसेयावबो मानो जोङो दिनैनि समावबो जों मानो होस्रांनायखौ जों मानो नुनो मोनाखै? अब्ला जों गासै बर' हारिनि फिसाफोरा दिनै जोंनि BTC आव
BPFआनो जा बा UPPआनो जा नंगौना रायजो राजा नोंथांमोन जों जुदि बबेबा मोनसे पार्टिखौ दिनैनि समाव जों गासै रायजो राजाफोरा सापर्ट होनानै जों जुदि सरकार दानाय गोहोखौ जों जुदि रायजो राजाफ्रा हरनो हायोब्ला बे सरकारा जों रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बा जों रायजो राजानि बाथ्राखौ मानो बै सरकारा मानो खोनासङा बेबोथ' जोंनि मोनसे मस्ट मेजर बाथ्रा जेरावनोखि जोंनि हा बे जोंनि हासो नंगौना नङा जाय हाखौनोखि ब्रिटिशफोरा बेसेबांबा सिगां समावनो दानानै गालांखादो जोंनि ट्राइबेल हारिनि प्रटेक्शननि थाखाय बे हाया नाथाय दिनै नन ट्राइबेल हारिनि आखायाव दिनै गादब जानानै दङ जेरावनोखि जोङो उसुंसेयावनो थानानै जोंनि निजेनि मेगनजोंनो जों अखा नायब्लानो जोङो नायनांगौ जायो नाथाय जोङो जोंनि हानि हेंथा जोङो फंसेबो बाथ्रा बुंनो गोहो मोना दिनैनि समाव नाय जोंनि न'आवनो जोंनि सेथ्लाखौनो दखल खालामनानै लादों नाथाय अब्लाबो जोङो बेनि हेंथायै जों बाथ्रा बुंनो हायाखै अब्ला रायजो राजा नोंथांमोन जों जाय सरकारखौ जोंनि BTC ओनसोलाव जों दागोन बा जों दानानै हरगोन बैफोर सरकारा जुदि जोंनि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय रायजो राजानि रैखाथिनि थाखाय बा जोंनि हारिनि इयुन थांखिनि थाखाय जोंनि हारिखौ इयुनाव गोख्रों खालामनो थाखाय बा जोंनि हारिनि जिकुनु मोनथाय जिकुनु मा जोंनि बिमा बैसुमुथि बे बिमा बैसुमुथिया दिनै गुबुन हारिनि मानसिफोरजों दिनै गादब जानानै दं बे जोंनि हारिनि बिमा बैसुमुथिखौ जों दिनै गुबुन हारिनि आखाइनिफ्राय बा गादब जानायनिफ्राय जों माबोरै उदां खालामनो हागोन जोंनि बिमा बैसुमुथिखौ दिनैनि समाव जोङो उदां खालामनो थाखाय जों धरना होनांगौनि दरखारबो गैबावलायासो लामायानो स्रां स्रांखा जेरावनोखि गभर्नमेन्टआनो मावना होजोबनांगौ जे जायफोर जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरखौ नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनै दखल खालामनानै दङ गादबनानै दङ बैफोरखौ गभर्नमेन्टआनो टटेलि दायित्व लाजोबखानांगौ जे बेफोर गासैबो खामानिया गभर्नमेन्टनि गोजा बैफोर मानसिफोरखौ ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनिफ्राय जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव गादबनानै लादों जोंनि हाफोरखौ बा दखल खालामनानै दिन्थिबो लाबोदों बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ होखारनो थाखाय होस्रांनो थाखाय इभिक्सन खालामनो थाखाय अलरेडि जोंहा पारमिसनानो मोनखानानै दङ नाथाय अब्लाबो बेनि आन्दोनि गोबां माखासे पलिटिकेल इस्यु दं जेरावनोखि माखासे पलिटिकेल लिडारफोरा बैफोर खामानिखौ दिनै गावसोरनि गोसो बायदिनो मावा होननानै बा मावजानो बाजानानै बिथांमोना दिनै सापर्ट होआखै सिं सिं अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन जोंनो दिनैनि समाव BPFआनो जा बा UPPआनो जा दिनैनि समाव जोंनि हारिनि गेजेराव जोंनि हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै जोंनि हारिनि इयुन थांखिखौ सोरां खालामलांनो सानग्रा बेफोरबायदि लिडारखौसो जोंनि हारिनि गेजेराव दा समाव नांगौ रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव जोंनि हारिनि खावसे लाइमोनफोरा देरफुनाय जायफोर लाइमोनफोरा पलिटिकेल इस्युजों इफेक्टेड जाजोबना दं खावसे लाइमोनफोरा जौ जुवा ड्राग्सजों इफेक्टेड जाजोबनानै दं अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि हारिया बबे मोनसे लामाजों थांगासिनो दङ नाय रायजो राजा नोंथांमोन सोरबा साननो हागौ बियो ओरैनो गाख्रबबाय दं बियो ओरैनो बाथ्रा बुंबाय दं बै माखासे लिडारफोराबो ओरैनो गाख्रबबाय थायाखै बिथांमोना थारैनो नुदों जोंनि हारिखौ लानानै बिथांमोना जोंनि हारिनि इयुनखौ नायहरदों बिथांमोना बे लामाजों जुदि थांबाय थायोब्ला थारैनो जोंनि इयुना जोबोर गाज्रि जागोन बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ बिथांमोना हमदांनो हानानै जेन थांना थासान्दियावनो जों सोरबा सासेखौ एसेबाबो जों फोजाखांनो हागोन नामा बेफोरबायदि माखासे थांखिजों माखासे जोंनि हारिनि लिडारफोर बा जोंनि हारिनि माखासे लाइमोनफोरा गावबा गावनि गोसो बायदि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बा बायदिसिना बिथिंनि गेजेरजों बिथांमोना कमेन्ट शेयार खालामगासिनो दं गासै रायजो राजाफोरनि गेजेराव नाथाय माखासे सुबुंफोर दं जायफोरनोखि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ गोसो होआलाबासिनो गावबा गावनि माखासे फाल्तु टाइमफोरखौ वेस्टिं खालामनायाव दिनै माखासे जोंनि लाइमोनफोरा दिनैनि समाव बिजि नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन गोरोन्थिया बयनिबो लाइफआव जाया नङा जाफ्लांनोबो हागौ नाथाय बे गोरोन्थिखौ जाय समाव नों बुजिनो हाबाय बा मोनदांनो हाबाय थारैनो बे आं जाय खामानिखौ मावदों बे गोरोन्थि बेनिफ्राय गावखौनो गाव सुद्रायनो लानो हानायासो बयनिख्रुइबो देरसिन गियानसिन रायजो राजा नोंथांमोन जाय मानसिया मोनसे प्लेटफर्माव थाबाय थायो बा जाय मानसिया मोनसे साननायावनो थाबाय थायो बे मानसिया मालाबाबो दावगानो हाया आरो बेबायदि मानसिया जोंनि हारिनि गेजेराव मोजां गोहोमबो खोख्लैनो हाया रायजो राजा नोंथांमोन जय बर' हारिनि जय बर' बिमानि खुलुमबाय।